खुलुमबाय दिनैनि खन्थाइनि मुं गोजा सिन्दुर खन्थाइखौ सुजुदों उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय माजबाटनिफ्राय आदा बिजु दैमारि खन्थाइखौ आवरायगोन आं अर्चना स्वर्गियारि फैदो बिदिब्ला आदानो दैथायहरनाय खन्थाइखौ दान्दिसे सम खोनासंलां दिनि गोजा सिन्दुर हाय बेसेदि निजोम बे मोनाबिलि समा ख्लाब ख्लाब सांग्रिमानि जोंनाय रिं रिं एम्फौ एनलानि गाबनाय रैदुब आसिजों नोंनि देहा सोलेर बिलिरलांनाय साया माया बेसेबा गोजानाव आनज्रायलांबाय नों सोमखोर अख्राङाव जोंथि माथि हाथरखिनि जोंनाय गावदां अखाफोरजों बेसेदि समायना नोंनि गोरलै खाफालाव गोजा सिन्दुरखौ आरोबावसो समायसिनगौमोन आं नोंनि खाफालाव गोजा सिन्दुरखौ फोननो मोननाय मोनब्ला गोथार जुलिनि समाव गोथार मन्दिराव नाथाय आद्रा थाबाय नोंनि खाफालाव गोजा सिन्दुरनि गाब आद्रा जाबाय आंनि मिजिं खन्थाइया एसेनोसै आसा खालामो नायगिरि नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला अन्नानै भिडिअखौ लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम थेंक इउ फर वाचिं बाय बाय।